खुलुमबाय रायजोफोर गासैखौबो आरो लोगोसे नोंथांमोना जा अननाय होदो आंनि सिगांनि भिडिअआव बिनि थाखाय जोबोद जोबोद धन्यबाद नोंथांमोनखौ आरो जायफोरा गोदानै आंनि भिडिअखौ नायबाय दोङो बिथांमोनखौबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायहरबाय आङो। जोंना जायखिजाया मोनसे गोदान खामानि स्टार्ट खालामबाथाय जोंखौ खाथि खालानि मानसिफोरा बा जोंनि न'नि सम्बन्धि मानसिफोरा जोबोद माने डिमटिभेसन खालामो। माने माबायदि होनो बिसोरो बे खामानि गैया बेफोरो ओइ उमुगाबो बिदिनो खालामदोंमोन जेबो खालामनो हायासै, बैबो बिदिनो स्टार्ट खालामदोंमोन खामानि जेबो खालामनो हायासै। आसलते जोंखौ जायखिजाया मोजां खामानि मावनो गिरबाथाय जोंखौ खाथि खालानि बयनिख्रुइ जोंनि जि माने सम्बन्धीय न'खर खाथि खालानि मानसिया बांसिन बिदि माने जोंखौ डाउनाव खोलैनो गिरो। आरो बेखौ लानानै जों दिनै रायलायगोन बिनि माने राहाया मा। जोङो आसलते मोजां गाज्रि बयनिबो खुगायाव खोनायो बा मोजां गाज्रि बयबो मोनसे मोनसे कमेन्टस खालामो मानसिफोरा। नोंथाङा जुदि दिनै इउटिउबाव भिडिअ बानायोबा बिनि थाखायबो सोरबा मोजांबो कमेन्टस हरगोन, सोरबा गाज्रिबो कमेन्टस हरगोन। नाथाय बेफोरखौ जोङो गोसोआव लानो गोनां जेबो दरखार गैया। जुदि नोंथांनि गोसोआ थारबा बे खामानिखौ जे नोंथांनि गोसोआ जुदि साननानै लादोंबाथाय जे बे खामानिखौ मावथारनांगोन आङो जेरैखि जाया, होमब्ला नोंथाङा रावनिबो कमेन्टसखौ माने साननो गोनां दरखार गैया। जाय जेरै कमेन्टस होयो होथों, नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावलांबाय थाबासो बे खामानियाव जोङो साक्सेस जानो हायो। मानोना जों गोबां नुनो मोनो जे जायखिजाया बिदि नोंथाङा हमना ला बिजनेस स्टार्ट खालामदो आरो मोनसे बाथ्रा आं सिगांनो बुंग्रोनि, न'खरनि खाथि खालानि मानसि आरो लोगोफोरनि माने बिसोरखौ फोथायनानैथ' जिबनाव नोंथाङा खुनु खामानि स्टार्ट खालामनाङा। मानोना खाथि खालानि मानसिया नोंथांखौ जेब्लाबो गोजौआव गाखोजानो नागिरा बिसोरो। आरो बिनिखायनो नोंथांखौ खदाय डिमटिभेसनसो खालामगोन बिथांमोना, गाज्रि गाज्रि कमेन्टसो खालामगोन। बेफोर खामानियालाय मा, उमुगाबो मावदोंमोन बेबो मावदों, बेबायदि बाथ्रा नोंथाङा खोनानो मोनगोन बांसिन नोंथांनि खाथि खालानि मानसिफोरनिफ्रायसो। जाय नोंथांखौ सिनाया, नोंथांजों जेबो सम्पर्क गैया, नोंथांनि खामानिखौ नुनानै बै मानसियासो नोंथांखौ साबायखर होगोन। बेखौ आङो माबोरै मिथिदो, दिनै आङो इउटुब चेनेल खुलिदोंमोन, नाथाय आं फार्स्टआव सानदोंमोन जे आं हिन्दीयाव बानायगोन होननानै। नाथाय दिनै 15-20 दिनसो जाबाय आङो बर'आव बिदिनो भिडिअ दा बानायनो स्टार्ट खालामदों। नाथाय नोंथांमोननि अननायाव दा जोबोद मोजाङानो ग्र' जागासिनो दं आरो जोबोद माने आं खुसि मोनदों, नोंथांमोननि माने हेल्प मोनदों। गोबां मानसिया कमेन्ट खालामो, गोबां मानसिया सोंहरो मा मावो मा मावा। बिदिनो आं दा तामिलनाडुआव दं आरो दिनै 15 बोसोर जाबाय आं बे जायगायाव थानाया। नोंथांमोनखौ आं होनहरो आरो आंनि फिसालाबो सासे दं, बेबो दिनै इयावनो स्कुलाव फरायगासिनो दं, दा क्लास 2आव जादों आरो बिनि सरकारि स्कुलावनो फरायगासिनो दं, तामिल मिडियामावनो। नाथाय दासान्दि भगबाननि अननायाव माने जेबो दुखु आफोद गैया। नाथाय गोबां मानसियानो आंबो जेब्ला इउटुब स्टार्ट खालामदोंमोन मानसिफोरा होनदोंमोन बेफोरो इमान सहस नङा, बेफोरो इमान माने इजि नङा, बेफोर खामानिया गोबां सम होनांगोन गोबां। आसलते इउटुब जायबो माने मावनो हागौ बे खामानिखौ। मानोना नोंथाङा जुदि केमेरानि मोखां सिगाङाव 5 मिनिट 10 मिनिट नोंथाङा जुदि बुंनो रोंदोंबाथाय, आरो रावबो बिमानि उदैनिफ्राय सिखायनानै फैया, खामानिखौ नोंथाङा
नानै साननैसो मावबासो नोंथाङा रोंगोन बे खामानिखौ माबोरै मावनांगौ माबोरै मावनाङा। जोङो खेथि मावनाय आबाद मावनाय बेफोरखौ जोङो न'नि सोरबा जोंहा बिफायानो जाथों आफायानो जाथों बा जोंनि खाथिनि निजा गैयाबाबो सोरनि खाथिनि हालेवनायफोरखौ नुनानैसो जोङो सोलोङो माबोरै हालेवनांगौ माबोरै माइ गायनांगौ। बिदिनो सब खामानिखौनो साननैसो मावबासो जोङो मिथिलाङो। नाथाय बेयावनो गोबां मानसिफोरानो बिदि कमेन्टस होनानै मानसिखौ डाउनाव खोलैनो गिरो आरो बे डाउनाव खोलैनो गिरनायानो जाय माने गोसोआव लायो बे बाथ्राखौ होमबानो बे मानसिया आनसाक्सेस जालाङो। मानोना बिनि गोसोनि जि माने एनारजि दंमोन बे खामानि मावनो थाखाय बै खामानिखौ बिथाङा माने साक्सेसफुल जाहैनो हाया। मानोना बियो मालायनि खोन्थाफोराव माने डिमटिभेसन जालाङो आरो निजेखौनो निजे बिराद डाउनाव खोलैनानै लायो। बेनिखायनो आं बुङो जायखिजाया खामानि स्टार्ट खालामबा जेसेबां जाय गाज्रि कमेन्टआनो होथो जायखिजाया बाथ्राखौनो बुङाथो नोंथाङा जुदि गोसोजों थार गोसोजों साननानै लादोंबा बे खामानिखौ मावनांगोन होननानै नोंथाङा बे खामानिखौ मावथार आरो गोसोनि खोन्थाखौ जाय खोनासंदोंना बे दुनियाव गोबां बिदि नोंथांमोनहा एगजामपोल नुदों आरो गोबां मानसिबो नुदों जाय निजेनि गोसोनि खोन्थाखौ खोनासंनानै बा जाय जे खामानिखौ मावनानै इन्टारेस्ट मोनोना बे खामानिखौ जुदि मावमारोबासो बे मानसिया जिबनाव साक्सेस जानो हायो। नोंथाङा आं मोनसेल' सिम्पल एगजामपोल होनि सचिन तेन्दुलकारखौ जुदि सोरबा होनोमोन नोंथाङा सिंगार जा होननानै सल' खननो होयोमोनबाथाय मेथाइ खननो होयोमोनबाथाय माबायदि जागौमोन बे दिनै जे जायगायाव दं सचिन तेन्दुलकारा जोंनि इण्डियानि बे दिनै बे जायगायाव नोंथांमोना नुनो मोनगौमोन ना? बेबायदि बयनिबो जिबनाव जायो आरो बेनि थाखायनो नोंथांमोनखौ आङो बेखौनो होननो नागिरदों जि रावनिबो खोन्था खोनासंनाङा। आं गले गले बुंगासिनो दं रावनिबो खोन्था खोनासंनाङा। नोंथाङा जाय जि थांखि लादो बे थांखिखौ नोंथाङा जुदि थार गोसोजों लादोंबा एकदम बेखौ मावजोबथारनानैसो नोंथाङा रेस्ट ला। गतिके धन्यबाद नोंथांमोनखौ भिडिअखौ नायजोबनो थाखाय आरो लोगोसे खनसे आं बुंबावनोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ गोदानै नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेफोरबायदि बाथ्राखौ जुदि लोगोफोरनोबो नोंथांमोना खोन्थिनो लुगैदोंबाथाय भिडिअखौ लोगोफोरजोंबो शेयार खालामलाय। गोजोन्थों।